आं जेनि दैमारि आंनि मामानि मुङा अम्बारि दैमारि आंनि बाबानि मुङा जालिसवार दैमारि आं फैदों कापुरपुरानिफ्राय आं दिनै बिदि मोनसे स्किमनि थाखाय जे बड'फ इउएन ब्रह्म सुपर 50 मिशन जे मोनसे स्किम लादोंमोन बिसोरो जोंनि बिटिआर सरकारा बेयाव सिलेक्ट जानानै आं UPSC नि थाखाय आं कचिं लानो थांनो मोन्दों दिल्लीयाव दा बेयाव लानानै आङो जे मेन्टर्सफोरखौ मोन्दों जे फोरोंनायनि एनभाइरनमेन्ट मोन्दों आं जोबोद मोजां मोन्दों जे कनफिडेन्स दंमोन आंहा आगोलाव बिनिफ्राय बांसिन दायो कनफिडेन्सआ आंहा इंक्रिज जादों माने स' बहुत गोजोननाय मोन्दों बिदि मोननायखाय जोंना प्रिभिलेज नङामोन न'खरा फैसा गैयामोन फाइनान्सियेलि विक एफर्ड खालामनो हायामोन कचिंखौ स' दायो बेयाव मोननानै जोङो बिसोर जे स्पन्सर खालायदों जोंनो साक्सेसनि मोनसे माने दरजाखौ खेवनानै होनाय जादों आरो स' जोबोद गोजोननाय मोन्दों आं दायो बहुत ग्रेटफुल थेंकफुल टु द BTR गभर्नमेन्ट स्पेशली अनरेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बर सर प्रमोद बर' जे बिथांनि अननायाव बिथांनि बे स्किमखौ माने बनायनायाव सो जोङो बिदि चान्सखौ मोननो हादों बे मोनसे जोंनि थाखाय गल्डेन अपरचुनिटि आरोबाव बे टीमनि मेम्बार्सफोरखौबो आङो माने थेंकफुल बिसोरबो गोबां हेल्प खालायबाय बिसोरनोसै बिटिआरनि MCLA अनरेबल सन्जय सरगियारि बिथांखौबो आङो थेंकफुल खालामो आं बेखौनो बुङो आंनि गथ'आ बिटिआर सरकारनि जि सुपार 50आव जि बाहागो मोनबाय बिथाङा फरायनो थाखाय चान्स मोनबाय मानगोनां प्रमोद बर' आरो सन्जय सरगियारि बिथांमोनखौ आङो हाजासे धन्यबाद होयो आं बेसांखिनिखौनो बुङो आंनि गथ'आ जेन बिटिआर सरकारा जि सुपार 50आव आंनि गथ'आ बाहागो मोनबाय फरायनो चान्स मोनबाय आङो जाहा न'खराव गोरिब न'खर बेफोरबायदि गोजानाव फरायहोनो हानाय सुबिदा जोंफोरहा गैयामोन बिनिखाय प्रमोद सरकार आरो सन्जय सरगियारि बिथांमोनखौ आङो गासैखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरनाय जाबाय